गावनि अपिनियनखौ, गावबा गाव दख'रानि समयसानि बाथ्राखौ सिखारगोन, थांखिखौ होगोन, आं बेखौ आसा खालामबाय। गोदान मुगानि आइजोफोरा बेसे खामानि मावनांगौ दंबावो नोंथांमोना सानबाय। अब्ला बेनि गेजेराव सोरबा सासे आइजोआ, जोंहा आइजोआ मावनांगौ गैलिया, जोंहा सोरबा दैदेनगिरिनि बिबुंथि खोनासंनो गैलिया, जों गासिखौबो रोंखाजोब्बाय, फंसे बाथ्राखौनो बेसे गले गले खोनासंबावनो, बेबायदि बाथ्राबो जोंनि आइजोनि गेजेराव सिखाङो। खिन्थु जों सानदोंना, गावखौनो जों सानदोंना, जों बेसे सांग्रां जादों? बेवहाय आङो बे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव सौफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों। आरो बिथांमोनहा हाबाफारि बादियै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाबाय, बे खौरांखौ मोनबाय। जाहाथे आसा खालामो बिथांमोनहा सिगांनि बायदिनो समाजनि गासै हाबाफारियाव जेब्लायबो आवगायलांबाय थागोन। आरो दिनै मोनसे एजेन्डा दङ, सावरायमेलनि एजेन्डा दं मोनसे, माने समाजाव समाजारि बिजोंनि गोहोम, बे आयदाखौ लानानै मोनसे सेमिनार सावरायमेल लिंदों। दा बेवहाय आंखौबो सासे सावरायगिरि हिसाबै हांख्रायनानै लाबोदों। बेवहाय आङो बेखौनो बुंनो लुबैयो, दिनै बिथांमोना हयथ' डिलिगेट सेसननि गेजेरजों, डिलिगेट सेसन जानानै थांबाय, बेवहाय गोबां समाजनि जौगानाय, इयुन जिउ, इयुन जेनेरेसननि थाखाय गोबां बाथ्रा सावरायबाय जानो हागौ। आरो दाबो नैबे सेमिनारनि गेजेरजों जे होखानाय आयदा, समाजाव समाजारि बिजोंनि गोहोम, बे गोहोमा मेरिट्स डिमेरिट्सनि खोथा दङ, बेखौ लानानै दिनै सावरायनांगौ बा सावरायगोन। दा बेखौ गुरुत्थ' होनानै बिथांमोनहा बे आयदाखौ लानानै सावरायमेल मेलखौ लिंनाय जादों। जिहेथु मिरुनिफ्राय आथिखालाव समाजारि बिजोङाव माखासे बिदि आरजाथावै रिल्स खालामनानै बिदिनो गाज्रि गोसारनायखौ जों नुनो मोनो। बेनि सायाव माबा मोनसे step लादों? बिनिनो रिएक्सन। मिरुनिफ्रायथ' मिरुनिफ्रायथ' दा आं बेखौ बुंथ'नो हाला डिस्ट्रिक्टआ मा मा लादों, खिन्थु मिरुनिफ्रायथ' जेब्लायबो जों बुङो, जेब्ला मिडियानि खाथियाव फैयो आरो समाव जोङो जेब्लानाखि बे जाथाय थासारिफोरजों मोगा मोगि जायो, दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जेब्लायबो बुंबोदों, अप'ज खालामबोदों, जेफ्रा डिमेरिट्स बेनि सायावहाय बुंबोदों। जायफोर माने जाथायफ्रा, नुथायफ्रा ससियेल मिडियायावहाय ओंखारदों, बेवहाय बे जाथाय थासारिफ्रा समाजनि बबेयावबा नङा बबेयावबा माने खहा लाबोदों, फैबाय थानाय नेक्स्ट जेनेरेसननि सायाव बा समाजाव माखासे खहा लाबोदों, बिनि सायाव जोङो बुंबोबाय थादों। आरो नंगौ, थारैनो जोङो ससियेल मिडियायाव फैयाखै, जेब्लानो मिथिं दावथिं जायो, जोंहा कमिटिनि माने बेबायदि डिसिसनफोर लानाय हाबाफारिफोर, एक्जिकिउटिभ मिटिङानो जा बा डिलिगेट मिटिङानो जा, जिखुनु परिबेसाव जोङो बिनि सोमोन्दै बुंबाय थानाय जायो। जोङो मिडियायाव फैनायखौबो बारा मोजां मोना, मानो होननानै बुङोब्ला ससियेल मिडियाखौ बाहायनो रोंदों होननानै जोंनि मानसिफ्रा बेखौ मोजाङै बाहायनो हायाखिसै। जे मोनसे मोजां प्लेटफर्ममोन ससियेल मिडियाया, बे ससियेल मिडियाखौ जों माबायदि बाहायनांगौमोन, जों बेखौ मोजाङाव बाहायनो रोङैनि थाखाय दिनै समाजाव माबायदि गाज्रि गोहोम गोग्लैदों, बेखौ लानानैनो सावरायलायनो थाखाय दिनैनि एजेन्डाखौ लादों बा टपिक्सखौ लादों होननानै आं सानो। निस्सय नैबे सावरायमेलनि गेजेरजों मेरिट्स डिमेरिट्सनि खोथाफ्रा ओंखारलांगोन आरो बेनि गेजेरजोंनो समाजाव मोनसे मेसेजखौ होनो हागोन आं सानो। जिहेथु बैसो जायियावनो जुलि जानाय आरो बिदिनो माखासे आजिखालि लाइमोनफोरा फेग्रा मुवा बायदिसिना लानाय गोसारनायखौ नुनो मोनो। बेथ' स्ट्रिक्टलि माबायदि स्टेप लानाया गाहाम होनना सानगोन? माबायदि स्टेप लानाया गाहाम, माने स्ट्रिक्टलि प्रहिबिटेड खा। निसा बुस्थु जानायखौ गोदोनिफ्रायनो समाजाव रावबो माबायाब्लाबो, इनिसिटिभ लायाब्लाबो आइजो आफादा लाबोदों, जौ फाननाय होबथाबोदों, लामा सामा दखान फहराव माने जौ फाननाय होबथाबोदों। आसल जौनिफ्राय दा ड्राग्सआव फैबाय। निसा बुस्थुआ जौल' जानानै थायाखिसै, ड्राग्स लानानै दिनै जोंनि लाइमोनफ्रा, जेनेरेसना गोदाव सोराव जागासिनो दङ, जोंनि गार्जेनफ्रा हाफा मुवा जादों। दा बेनि सायाव आङो दिनै बुंनो लुबैयो, बाहाय आइजो आफादनिल' दायथ' नङा, गासैबो समाजनि थाखोनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरनि बिबान दङ। समाज आफाद, गासैबो आफाद, गासैबो बेक्तिहानो बिबान दं। नैबे ड्राग्सनि सायाव जोंनि जोलै हान्जाया, जोंनि इयुन उन्दै र'। जोंनि इयुन जोलै हान्जाया ड्राग्स जानानै बिसोरो गाव गावनि जिबनखौ माबायदि बरबाद खालामलांखो, जाय भबिसरा जोंनि देशनिमोन, जाय जेनेरेसना दिनैनि फरायसाया गाबोननि नागरिक, दा दिनै बे गथ'फ्रानो धंस' जागासिनो दं। दा बे ड्राग्सनिफ्रायनो फैबाय, निसानिफ्रायनो मिन्थियाखिसै। उन्दै बैसोआव हाबा लाबाय, गाव जे मेचिउर जायाखै, बैसो जायाखै उपजुक्त हाबा लानो, थेवब्लाबो बिसोरो नैबे निसा बुस्थुखौ उपभग खालामनानैनो दिनै गाव जे मा फरजायाव दङ बेखौ मिथिला, हाबा लानो आवगायबाय। बेखौथ' जों कमप्लिट बन्द' खालामबोदों लाइमोन बैसोआव हाबा लानायखौ। आरो बाहाय गार्जेना स्ट्रं जानांगोन, समाजा स्ट्रं जानांगोन, होबथानो हानांगोन, अब्लासो आइजो आफानि साननाय मावनो लानायाबो साक्सेस जागोन। बाहाय बयबो थाखोनि समाजनि गासै सुबुंफ्रा कपारेसन होनांगोन। बेनि बानां खालामो, रायजो राजाफ्रा कनसियास जानांगौ। आरो बिसेस करि मबाइलाव जेनोखि समाज बिजोङाव, समाज बे ससियेल मिडियायावहाय जे ओंखारनाय भाइरेल जानाय माखासे फट' नायथावै अश्लील फट'फोरखौ जोंनि जेनेरेसना नायो आरो जोंनि दानि जाखांफुनाय रायजो जाफुनाय हाबा जाखानाय हौवा हिन्जावफ्रा बेबायदिनो बेफोरखौ नोजोर होनानैनो हयथ' दानि थासारिया माने दुखुनांथाव, बबे रावजों बुंनो, बेसे सोंखारिनो, गाव गावनो माने मा होनो हंजम खालामनांगोन, सिन्था खालामनांगोन। गावबो बे फरजायाव दङ, सासे गथ'नि बिमा, सासे गथ'नि बिफाया गाव मावनाय खामानिया मोजां ना गाज्रि जादों समाजनि थाखाय, रायजोनि थाखाय, गावनि न'खरनि थाखाय, हादरनि थाखाय जोंहा साफ्रोमबो दायथ' दङ। जों हादरनि साफा साफा नोगोरारि, नागरिक, सिटिजेन। बिदिब्ला जोंहा गावनि न'खरनिफ्राय लानानै समाज, हारि, हादरनि थाखाय मावनो गोनां बिबानफोर दङ। जेरै जोंनो संबिजिरा, कनस्टिटिउसना जे राइट्सफोरखौ होदों मावनो आरो मावनो गोनां बिबानफोर दङ, बिनि प्रति जोङो जुदि नोजोर होयोब्ला जों साफा साफा पुस्त नागरिक, मोजां गोग्गो नागरिक जानांगोन। अब्ला बे गासै साइडआव फैनाय दा जाय बेसादफोर, मा होनो बेखौ, जाय साइडआव फैनाय साइड एफेक्टफोर, बेफोरखौ जोङो नागारनानै मोजां मोनसे सुस्थ' समाजाव गायसननो हानांगोन जों साफ्रोमबो खौसेयै। अब्लासो जोंनि समाजा नैबे गासै खैफोद आनजादफोरनिफ्राय जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना बारग'नो हागोन। आइजो आफादा दिनैनिल' बाथ्रा नङा, जुवा, जौ, निसा बेसादनि सायाव बे गोदान बाथ्रा नङा। जोङो जे समनिफ्राय जोनोम जादों, समाजाव जौ, निसा, जुवा बेसादखौ होबथाबोनाय जादों। नाथाय मोनसे समाव जोंखौ कपारेसन होआखै, समाजनि माखासे सुबुंफ्रा कपारेसन होआखै। दा टटेलि आइजो आफादा बेखौ जों खावलायो, आह्बान खालामो। आं दहायनो बुंदों, गासैबो थाखोनि समाजनि सुबुंफ्रा जयै खौसेथियै बेखौ होबथानायाव बाहागो लायाबा मालाबाबो बन्द' जानाय नङा। मिडियानि मावथि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै 10थि 2 बोसोरारि जथुम्माखौ नैबे रुपहि दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोहै जों सेथि हाबाफारिनिफ्राय लानानै नैथि हाबाफारि आरो थामथि हाबाफारि थान्दै मेलखौ मावफुंलांबाय। आरो नैबे बेलायाव जोंहा सावराय मेल दंबावो। बे सावराय मेलाव जोङो जोंनि मानगोनां दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि बिथां मिथिंगा बसुमतारी आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दानि आफादगिरि दिपालि नार्जारि बिथांमोनखौ जोङो हांख्रायना लाबोदों। आरो बिभारानि नार्जारि बिथाङाबो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि, बिथांखौबो जोङो सावराय मेलनि सावरायगिरि महरै हांख्रायना लाबोदों। जोंहा दिनै बेवहाय मेहेरगोनां मोनसे समाजारि बिजोंनि सायावनो जोङो सावरायगोन। बे मोनसे आयदाखौ जोङो सावराय मेलनि आयदा महरै सायख'नानै लादों। जिहेथु गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिया सोर होनना फोरमायगोन दा जिहेथु? गोदान आफादगिरि महरै आङो दिनै मन'मथि नार्जारियानो गोदान आफादगिरि महरै सायख'जाबावबाय आरो बिथां लिलाबथि बर' बिथाङा गाहाय नेहाथारि हिसाबै थाबावबाय। बेजों लोगोसे जोंहा दंबावो लेङाइ आफादगिरि ललिता दैमारि आरो मन्जु बर' बिथांमोन दंबावो आरो आखान्थि नेहाथारि रेनु बसुमतारी, बानाथि बसुमतारी बिथांमोनखौ लाफानानै जोङो गोदान आफादखौ आरो बे 2 बोसोरनि थाखाय बिथांमोनखौ लानानै मावलांनायनि थांखि लानाय जाबाय। जिहेथु फैबाय थानाय समाव बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय बर' हारिनि सायाव माबायदि खामानि मावनो थाखाय आखायाव लादों होनना फोरमायदों? बर' आइजो अनसाय आफादा जोनोमनिफ्रायनो दिनै बायदिसिना जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जाबोखानाय जोनोम समनिफ्राय। खोब गोख्रोङै मावबोदोंमोन। बर' आइजो अनसाय आफादा दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो गावनि थामोनथानि थाखाय, हारिनि थामोनथानि थाखाय देहायै मोदोमै बड'लेण्ड सोरजिनायनि बेलायाव खामानि मावबोदों आरो दिनैसिमबो मावबोगासिनो दङ आरो फैगौ समफोराव मावलांगोन होननानै जोङो थागथियारि साखाफारा। दिनै जोङो सम लानानै, थासारिखौ लानानै मालाबानि समाव जोङो मावफुंजोबनो हायाखै। अब्लाबो जोङो दिनै सावरायमेलनि गेजेरजों, थान्दै मेलनि गेजेरजों जोङो बेफोर समफोरखौ जोङो माखासे हाबाफारि लानानै मावलांनायनि थागथियारि साखाफारा जादों। बेखिनियानो। जिहेथु आथिखालाव गोबां बिदिनो हाबा जाखानाय आइजोफोरा गुबुनजों दोनखारलांनाय समाजारि बिजोङाव गोबां नुनो मोन्दों ससियेल मिडियाआव, आरो माखासे हाबा जाखानाय आइजोफोरा बिदिनो आरजाथावै मोनसे रिल्स बानायो। बिनि सायाव बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय मा राहा लागोन, मा स्टेप लागोन, बेनि सायाव मा फोरमायगोन? जों दिनै बेखौ लानानैनोथ', बे आयदाखौ लानानैनो नै दिनैनि सावरायमेलखौ जोङो खुंनो लादों। दिनै समाजाव समाजारि बिजों, नैबे टपिक्सखौ लानानै जोङो सावरायमेल जागोन। इतिमধ্যे जाथ'वाखै आरो जोङो एसे थान्दै मेलावबो जोङो बिनि सायावनो सावरायबोखाबाय जे जोंनि दख'रा आफादफोरा बिनि सायावनो माखासे बिथांखि दैथायहरदों आरो बे बिथांखिखौ जोङो मावफुंलांगोन होननानै साखाफारा जादों।